তিনি 17 আগস্ট 2025 हाय जों बिशाल माजुलि रिमिकानो नायनानै फायजाक बर'नि शरीरावबो हामियां मानि कचारो माजुलि बहुत साजाक मारो इनके 3 मास पर जों तो फायो 3.5 मास मतंनि थाखा जों लास्ट फायमानि चिनिबो जरा किसा केसेट दङबाय तिनी बरक बाय फाय मालाय फायका तिनी किसा एक्सट्रा खाय मालायखौ बरक बाय कारण अरो जे हस्टेलाव दंनाय प्राय 240 जना स्टुडेन्ट्स बरक बाय जों मालायखा बरनमो तिनी चॉकलेट 240 जनानो जों चॉकलेट बाखा माजुलि इते रिमिका बिशाल सं याक्तै कारण बरनि रिलेशन फ्रेंडशिप गाहाम दंनानि बागै कै चिनी ताक्लाय एवेनेजर स्कूलनि रिजल्ट बनरो नुगुइ मानखना गाहाम रिजल्ट खाय दङ ताकबाय 700 जना मतो स्टुडेन्ट्स दङ चिनी एसएमसी कमिटिनि प्रेसिडेंट दारा संबायबो जों मालायखा ओंखाय चिनी मिस संबो बेलेखिनो बरनो हेल्प खाय दङ बरनो बेलेखिनो हामबाय मारिबो कैथिं जों अमहायखिनो बरनो फाइनान्शियल बरनि याखंबाय जे बासाय मेसक जे कक रिजार्व माने बाहायखिनो जों सामुं खाय दङ ईश्वरनि थानि जों अमनो हामारि सानो जोंबो सा गाहाम दं थं दै गाहाम वानसुं तेबो वानसुं थं जों दियायुता एक्चुअली पार्टी बाय पॉलिटिक्स बाय बरनो नायमानि टोटली डिफरेंस अब कुन पार्टी अथवा पॉलिटिक्स बाय कुन रिलेशन करै कै पार्टीनि जागा पार्टी दङ किन्तु जों दफानो से पुइले हामजांनि नांगौ आबनि बागै जों बरनो चिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै वान सुनानि नांगौ आबनि बागै जों नेक्स्ट जेनेरेशन नि कगनो वान सुगैनो कुबुइ बखाबाय कै जों सामु खायलाय दंलाय जाव गसिनि एसएमसी कमिटि नि प्लस स्कूल कमिटि नि जत अजागानि आदं रक चिनि दारा सं बर गाहाम के बरनो चुबासु खलाय दङ फाइनान्शियल बरबो चुबानाय जोंबो तेबो चुबानाय जेहेतु अब कैसा साउथ त्रिपुरानि बिसिं कैसा नाम करा स्कूल हुइ दङ ओ स्कूल नि गोबां मा डॉक्टर इंजीनियर एग्री डायरेक्टर ताबु दङै दंबायो गोबां मा टीसीएस ऑफिसर दंबायो डॉक्टर दङ के बरबो सालसा अमाहायकेनो ओ स्कूल नि बासाय मानथं हिनिनो जोंबो प्राइवेट स्कूल परिरि दंलाय दा ताबु माजुलि ताबु क्लास 7 रिमिका ते बिशाल के क्लास 3 ताबु मोटामोटी बर जों तिनि जेनुमातो ओंखाय जों मिसंग बमनो ज खायतो जेकुनु प्रब्लेम जाखाय जेकुनु रि कामचिलि टूथब्रश शैम्पू साबान ते चाजंना रजे सपन ग्रिंकै जों ओवर टेलीफोन बो कक्साव जदि कुनु शॉर्टेज इमरजेंसी कुनु नांगै दंखाय जों बरनो ऑनलाइन रां रहरै बरनो जे कुनु व्यवस्था जों खालायदि दं कानि चिनि ओ स्कूल कमिटि नायनै बरनो जुबावै दङ बे फाइनान्शियल जों तेबो बरनो माचुबा लायनाय आबनो जों जतनो कयनानि मुचु जों तो 2020 नि सिमिके 2020 पूरा साल 20 21 22 23 24 ताउ 25 पूरा 6 बছর रानिं चलि दं ओंखाय बर याखंबाय बाजाना कमसे कम 7-8 बছर जों बौनि लगि मा दंनायखो हामबाय।